Hello guys, welcome to my YouTube channel. Goजोन फुंबिलिनि बरायना थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ लोगोसे आं नोंथांमोननि थाखाय दुखुआव दङ आरोना एसे मोनसे फोसावनाय लोगोफोर अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जोबजासिम नायलांबासो बुजिगोन जोबजासिम नायलांबा बुजिनो नङा आरोना भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना लोगोफोर स' लेट्स गो नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आरोना स' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम गोसो होनानै नायलांबाय थादो आरोना मोनसे जोबोद दुखु नांथाव आरोना नोंथांमोननो खोन्थालांगासिनो फारि फारि नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था स्किप खालामालासिनो आरोना मोनसे फोसावहरनाय आरोना बिबारजों जायो आरोना आं फट'खौ नैयाव स्क्रिनाव होनानै होदों आरो नैबे फट'आनो आरो सोरबाफोर नुबाय बायोबा कन्टेक्ट नाम्बाराव बेयाव गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होगोन बे कन्टेक्ट नाम्बाराव कल हरबानो जाबाय आरोना नोंथांमोनहा माने मैया 2टानिफ्रायनो गैया आरोना बियो मैया 2टानिफ्रायनो गैया दासिमबो न'आव गैया गोदाव सोराव जानाय बियो बिबाजै आरो आंजों फट' लानायमोन आरोना न'आव ओमफ्राय आं दा न'आव गैया गामियाव गैया आं दा बेलेग जायगायावसो दं आरोना आङो लोगोफोर एहा गथ'बो दं आरोना सानै आरोना हिनजावसा सासे हौवासा सासे हौवासा देरसिन ओमफ्राय हिनजावसा उन्दै आरोना लोगोफोर उन्दै आरोना सासेया 8 बोसोर जाबाय ओमफ्राय सासेया सारि बोसोरसो जाबाय आरोना हिनजावसाया 4 बोसोर नोंथांमोना जुदि बबेबा नुबाय बायदोंबा बा सिनायबायोबा नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय ओमफ्राय जेसे हायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामदो इउटुब फेसबुक इन्सटाग्राम जेसे हायो नोंसोरमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरोना आंबो शेयार खालामनानै होनोसै आंबो इउटुब फेसबुक इन्सटाग्राम आंनाबो दङ आंबो बेयाव शेयार खालामगोन नोंथांमोनाबो जेसे हायो एसेबां शेयार खालामनानै हो नोंथांमोना न'आव ओरैबायदि गोदाव सोराव जानानै दं आरोना आंनाव खनले फन हरनानै दङ ओमफ्राय ओरै हाजो हाला दं आरोना नै ओमफ्राय लोगोसे नै आंनि मा होनो आं बेलेग जायगायाव दं नालाय बे लोगोफोर दङ 2 3सो ओमफ्राय हाजो जायगा आरोना बेयाव टावार नाङा नै न'आ बैथिंसो एसे हाग्रा बारियाव ओमफ्राय बे अन्थायाव बेयावसो फैनांगौ आरोना बेयावसो टावारा नेटवर्क नाङो आरोना एसे ओमफ्राय बेयावनो दंफैयो आङो बेयावनो दा नोंथांमोननो एसे भिडिअखौ बानायनो होननानै आपल'ड होनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरोना आंबो जोबोद दुखु मोनदों आरोना मानो होनबा बिबाजै जायो आंहाबो बिबाजै जायो नालाय न' खाथिनिनो न' सेरनिनो असे बिबाजै जायो नालाय बेखायनो आंबो एसे नोंथांमोननो फोरमायनानै होबाय आं फट'खौ नैबे स्क्रिनाव होनानै होबाय नोंथांमोना नैबे फट'खौ नायलांब्ला मोजाङैनो सोरबाफोर सिनायबायोबा जेसे हायो हमनानै दोननानै बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर जेसे हायो शेयार खालाम आरोना फेसबुक इन्सटाग्राम इउटुब लोगोफोर आंबो बोरैबा गोसोखौ मोदै ओंखारहां मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बांद्राय गोलाव खालामनो सानला भिडिअखौ आंनि भिडिअ बेखिनियानो जोब्बाय लोगोफोर अननानै प्लिज नोंथांमोना जेसे हायो शेयार खालामदो आरोना जेसे हायो शेयार खालाम आरो लोगोफोरनो फोरमायनानै हो लोगोफोर आरो बबेबाफोर नुबाय बायोबा हमनानै दोननानै बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामना आरोना लोगोफोर आंनि भिडिअ बेखिनियानो जोब्बाय लोगोफोर आं खबर मोनफिनगोन खबर मोनबाथाय नोंथांमोननो आं आरो शेयार खालामबावगोन आरोना मोनबाथाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर बाय बाय आंनि भिडिअ बेखिनियाव जोब्बाय बांद्राय गोलाव खालामनो सानना आरोना नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन आरो बिनिनो बारै आरोना लोगोफोर स' बाय बाय